तो नोंथांमोना YouTubeआव गोबां YouTuberफोरनि भिडिअ नायो जानो हागौ सोरनिबा YouTube चेनेलाव बिदिनो 60k 70k 100k बेफोरबायदि लिरनाय नुयो जानो हागौ नोंथांमोना। हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय YouTube चैनल। नोंथांमोनखौ आंनि YouTube चैनलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। तो बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। दा गोबां YouTuberफ्रानो YouTubeआव भिडिअ बानायनानै सोरनाबा 60k थाङो, सोरनाबा 70k थाङो, सोरनाबा 100k थाङो। 100k माने 1 लाख भिउज, 70k माने 70,000 भिउज, 60k माने 60,000 भिउज, सोरनाबा 50,000 भिउज, 50k माने 50,000 भिउज, बिदिनो सोरनाबा 1 मिलियन। 1 मिलियना जाहैबाय 10 लाख, माने 10 लाखजों 1 मिलियन भिउज जायो आरोना। 1 मिलियनाव माने 10 लाख नांगौ आरोना 1 मिलियन जानो। दा नोंथांमोना गोबां YouTuberफोरनि भिडिअ नायो जानो हागौ। नोंथांमोना भिडिअ नायनानै सोर YouTuberआ बेसेबां आर्निं खालामगासिनो दङ YouTube चेनेल खुलिनानै, गावनि चेनेलाव माने भिडिअ होनानै बेसेबां मान्थलि YouTubeनिफ्राय बेसेबां फैसा मोनगासिनो दं नोंथांमोना गोबाङानो मिथिनो लुगैयो नङा होमबा। नोंथांमोना मिथिनो लुगैयोब्ला बे भिडिअखौ जोबजासिम नाय। नोंथांमोना आङो माने YouTuberफोरा बेसेबां खामायगासिनो दङ, नोंथांमोननि फेभरेट YouTuberआ सोर नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरनानै खिथाहरब्लानो जाबाय। दायो आङो जिनाखि जोंनि बर'नि गेजेराव बांसिन साबस्क्राइबार मोनगिरि, जायनाखि नोंथांमोना बि-बयस फंबायखौ बयबो सिनाया नङा सिनायो जोबखायो जानो हागौ। दा बि-बयस फंबाया माने हिन्दीआव ब्लगिं भिडिअ बानायो बियो। ब्लगिं भिडिअजों लोगोसे गोबां माने बेफोरबायदिनो जानायनि होन माबा मोनसे संनायनि होन बिदि भिडिअ बानायो बि-बयस फंबाया। दा नोंथांमोना बि-बयसनि गोबां भिडिअ नायो जानो हागौ, बि-बयसनि बिग फ्रेन्ड गोबां दं जानो हागौ नोंथांमोना। दा बि-बयस फंबाया मान्थलि बेसेबां आर्निं खालामो नोंथांमोना गोबाङानो मिथिनो लुगैयो। दा नोंथांमोना आङो स्क्रिनाव देखायगासिनो दङ बि-बयस फंबाया बेसेबां मान्थलि बेसेबां खामायो। दा नोंथांमोना आं खिथालांगासिनो, नोंथांमोना स्क्रिनाव नायबाय थाब्लानो जाबाय। दायो लोगोफोरा आं देखायनोसै नैबेहाय इन्टार इउटुब इउजार नेम, बेवहाय इउटुबनि नामखौ लिरबानो जाबाय मा नामाव दङ। आं दायो बि-बयस लिरनोसै आरोना। बि-बयस बेसेबां खामायो बि-बयसआ मान्थलि, आङो सार्चआव थुबाय। नैबे सार्चआव थुब्लानो जाबाय नोंथांमोना। बेयाव सार्चआव थुनानै नायनो हागोन नोंथांमोना। नैबे बि-बयस फैबाय, जुम खालामनानै देखायदों नोंथांमोननो। बियो खैथा भिडिअ आपल'ड खालामखो गावनि चेनेलाव 126टा भिडिअ आपल'ड खालामबाय। बिनि साबस्क्राइबारा 1.55 मिलियन, माने 15 लाखनिबो बारा आरोना बिनि साबस्क्राइबारा। बिनिफ्राय बिनि टटेल भिउसआनो जाहैबाय 9 मिलियननि बारा दं आरोना। नैथिं लानजाय दंबावो, 9 मिलियननि बारा दं आरोना बिनि टटेल भिउसआ। ओमफ्राय बिनिफ्राय कान्ट्रियाव नायोब्ला बियो इन्डियानानो। ओमफ्राय चेनेल टाइपआ जाहैबाय पिपोलाव होयो आरो बियो। माब्ला बियो चेनेलखौ क्रिएट खालामनाय होनना बुङोब्ला बियो जुननि 12 तारिख 2019आवनो क्रिएट खालामनायमोन। बेनिफ्राय नोंथांमोना बेहाय नायनो हागोन साबस्क्राइबार रेंकआव 1145। बेनिफ्राय बियो नैबेहाय टटेल इन्डियाननि कान्ट्रि रेंकखौ नायोब्ला बियो 759 रेंकआव दं आरोना। बेनिफ्राय बिनि आर्निंखौ नायोब्ला जोङो नैबेहाय एस्टिमेट मन्थलि आर्निंखौ नायोब्ला बियो 30 डेजआव मास मोनसेयाव $800 $12,000 गेजेराव खामायो आरोना। खमथारानो बियो $800 खामायो। नायनो हागोन नोंथांमोना, बियो खमथारानो $800 खामायो। दा $800 बा इउएसनि $800 जोंनि इन्डियाआव बेसेबां जागासिनो दङ। दा लोगोफोर इउएसनि $1 माने इउएसनि थाइसे फैसाया जोंनियाव बेसेबां जागासिनो दङ नोंथांमोननो खिथानोसै। $1 इन रुपिस 79.65 जागासिनो। होमब्ला $800 बेसेबां जागोन, जों दायो $800 खालामसै। $800 इन रुपिस माने 63,720 रुपिस बियो खामायो आरोना मान्थलि। दा माने खमथारानो 63,720 खामायो। आरो बियो एक्सट्रा स्पन्सारनिफ्रायबो खामायो। $800 निफ्राय $12,000 गेजेराव खामायो। बियो मालाबा 1L बो खामायो, 2L बो खामायो, बिदिनो 1 लाख 2 लाख मालाबा 3 लाखबो खामायो, बिदिनो मालाबा 2.5 लाखबो खामायो। बिदि खामायो आरोना। स्पन्सारनि थ्रुयैबो बियो एक्सट्रा फैसा मोनो। आरो माने इउटुबावबो बियो माने मासाव खमथारानो $800 खामायो। बिनिफ्राय मालाबा बियो $1,000 $2,000 $3,000 बिदिबो खामायो आरोना। $2,000 $3,000 बाथाय बिदिनो $2,000 बिदिनो 1.5 लाख बिदि फैयो आरोना। 1.5 लाखनि बाराबो फैयो। दा बे बि-बयस फंबाया माने स्पन्सारनिफ्रायबो एक्सट्रा फैसा खामायो आरोना। स्पन्सारनिबो भिडिअ बानायो गेजेर माब्लाबा समाव। बिदिनो स्पन्सारनि फैसाया डाइरेक्ट माने मास मोनसेजों खोथा गैया, माने भिडिअ आपल'ड खालामब्लानो लगे फैसा सोना हरखायो आरोना। दा बियो मान्थलि बेसेबां खामायो होनना बुङोब्ला 63,000निफ्राय बियो 1.5 लाख 2 लाखबो खामायो जानो हागौ। माने खमानो 63,000 आरोना मासाव। खमथारानो 63,000 खामायो बियो। 60,000 3,000नि बारा खामायो आरोना। 60,000नि बारा खामायो आरोना बियो मासाव।
दा बबेबा मासाव बियो माने बिदिनो 2 लाखबो खामायो 3 लाखबो खामायो बबेबा मासाव 1.5 लाखबो खामायनो हागौ बेफोरबायदि आरोना भिउसनि खोथा आरोना बियो माने बेसेबां भिडिअ आपल'ड खालामो बेसेबांनो फैसा मोनो आरोना बि बयसा दा नोंथांमोना बयबो डाउटआ क्लियार जाबाय जानो हागौ आरो नोंथांमोना सोरनिबा इउटुबारफोरनि माने आर्निंखौ नायनो गोसो जादोंब्ला सोर इउटुबारा बेसेबां फैसा खामायो बेखौ नायनो गोसो जादोंब्ला नोंथां माब्रैहाय गुबुननि इउटुबारफोरनि फैसा खामायनायखौ माने मान्थलि इउटुबनिफ्राय फैसा खामायनायखौ बोरैहाय नायनो हायो नोंथांमोननो आङो भिडिअ बानायना होदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायब्लाथाय जेखि जाया माने नोंथांमोननि फेभरेट इउटुबारनि जायनि इउटुबारनि नोङो मान्थलि बेसेबां खामायगासिनो दं बिसोरनिखौ नायनो गोसोब्ला नोङो बे भिडिअखौ नायनानै माने सोलोंनो हागोन आरोना नायनो हागोन आरोना दे बिदिबा लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक एन्ड शेयार खालामदो आरो बेजों लोगोसे चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना लादो जेसेबां हायो लोगोफोरनो शेयार खालामना होदो